हेलौ गाइस खुलुमबाय दिनै जोङो मावरिया बस्ति नलबारि खान्थालगुरि बेयाव दैबानाजों लोमजानाय जायगायाव खामानि मावनो थाखाय ओंखारदों। बे भिडिअखौ आं दिनै नोंथांमोननो नायलांबाय थादो। 마치고 동작을 방식을 보여줬는데 자 이제 끝나는 저희는 이렇게 해 소리를 막 뽑아보려고 가만히 보신 지금 지금부터 하시던 전에 대방만 소대 이래 버스 타도 지금은 아직 안솔릭 코니 홀프나 하나의 리더 홀 안솔릭 프레시던트 세크레터리 엑지큐티브 멤버 이 소동 소패든 안솔릭이 되던 그 정상보다도 가만히 소패드 하나 그런데 गासै लोमनाय जायगानै बेयावनो बायनानै थांनानै लोमहैदों। बेनि गेजेरजोंनो गोबां मानसिफ्रा सैसोनानै रायजोफोरजों